खुलुमबाय लोगोफोर, आं इनसाम्फा बिब्लङाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, दिनैहाय आं मोनसे भिडिअ लानानै फैबावदों। बियो थांनाय मोनानि घटना। लोगोफोर, दिनैहाय नोंसोरनो आं भिडिअखौ फुल देखायलांगोन, मा जानानै बे गथ'आ थैखो। नोंसोरो थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। लोगोफोर, दिनै नोंसोरो गोबां आंनावहाय कमेन्ट खालामहरदों। नोंसोरनि रिप्लाइफोरखौ आं हरनो सम मोनाखै, बिराद टाइम बेस्थ' जानायनि थाखाय। लोगोफोर, आं नोंसोरनो जेरैखिबाबो आं कमेन्टनि रिप्लाइफोरखौ हरगोन, नोंसोरो नेनानै था। लोगोफोर, दिनै नायदो बे गथ'आ मा जानानै थैखो। नुबाय दा नोंसोरो, एसेबां मोजां सख्ल' बख्ल' गथ', 6 मासल' जादोंमोन। लोगोफोर, दिनै बे 6 मासल' जानायावनो गथ'आ अबथिरा जिउ गोमानो गोनां जाबाय। मानो होनोब्ला बिमा बिफानि केयारलेसावबो जायो। लोगोफोर, नायदो, बियो बिमा बिफानि केयारलेसनि थाखाय जादों। बियो ओरैनिनो जोंनिथिंजायनिनो, नोंसोरो नुखाबाय, नैबे जायखि न'खरनि मानसियानो खोन्थाखादों। नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नोंसोरो भिडिअखौहाय नायनानै लोगोफोर शेयार खालामनानै बेसेबां हायो शेयार खालाम, जाहाथे गासै बिमाफोरनावनो सहैनानै गाव गावनि फिसाफोरखौ मोजाङै खेल लायो। नायदो गथ'आ माबायदि खस्थ'यै थैनो गोनां जाबाय अकसमात बेफोरबायदि थाब। मादै, एसे अननानै खोन्थादो, बे गोरलैनि बारियावहाय मा जानायमोन? माबा बे गोरलैया बिमाजों ओमफ्राय फिसाला सासे गिदिरहां दंना, ओमफ्राय बे गोरलैखौ फज'नानै मामलाय सिंनोबो रोंबाय नालाय, ओमफ्राय जिरायनानै गावसोर लिसु जादोंमोन। लिसु जानायाव ओमफ्राय बेनोबो थाइसे जिरना होबाय, ओमफ्राय गावबो जाबाय। बेयावनो गथ'आ बिदि थाबथाबाय। आन्दाज मोनाखै आरो बियो, ओमफ्राय बिमाया? आन्दाज मोनबाय, ओमफ्राय लिसु थाबथानानै मोला मोलि जाबायना, मोला मोलि जाबाय, ओमफ्राय एरख'बाय। ओमफ्राय फिसाला गेदेरा "आयौ आयौ, गेरेमा थैबाय, गेरेमा थैबाय" होननानै खोन्थाहैबाय आंखौ। ओमफ्राय खारबोबाय आं, ओमफ्राय बिफाफ्राबो फुजा हैदोंना हैयाव। ओमफ्राय ओइ रायजोफोर, नाबार खारबो खारबो, गेरेमा गैला गैला होननानै आं गैला दा, गैला हनै, माथो खालामबाय, लांफिनदो दा। एफा सख्ल' बख्ल', मा गामिमोनलाय? आयो अनना दा नायदो मा खालामबावनांगौ। उन्दै गथ'फोरनोहाय जोङो बेफोरबायदि लिसु फिथाइ, बैग्रि फिथाइ बेफोरखौ होआब्लाबो जायो। लोगोफोर, दिनै होयोब्लाबो जोङो मोजाङै खेल खालामनानै जोङो जिरनानै होयोब्ला मोजां। मानो होनोब्ला नायदो लोगोफोर, दिनैहाय बे लिसु फिथाइ थाइसेयानो बे गथ'नि जिबनखौ जाबाय। लोगोफोर, दिनैहाय नाय, दिनै बे बेगराखौ जुदि जिरनानै होनायमोनब्ला, दिनै बे मोदोमखौ जिरनानै होनायमोनब्ला, दिनैहाय बे गथ'आ बेखौल' जानानै बे बेगरखौ मलमनाय नङामोन। लोगोफोर, दिनै गथायैनो जिरना होबाय, गथ'आ मलमफ्लांबाय। दा नायदो लोगो लोगो सोरनि खहा जाखो। लोगोफोर, नाय, दिनै गोबां बिमाफोर दङ बेफोरबायदि केयारलेस, गावनि फिसाखौहाय आबोर लानो रोङै। लोगोफोर, बे लिचि फिथाइल' नङा लोगोफोर, दिनै बेनि अनगायैबो गोबां बुस्थुफोर दंबाव। बेफोरखौ जाफ्लांब्लाबो हयथ' गथ'आ बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैनो हागौ। लोगोफोर, जेरैहाय मार्बल, फायसा कइन्स, फायसा खुस्रा एबा बेफोरबायदिनो बैग्रि फिथाइ बायदि बायदि, जेरै चक्लेट, गोरा बे गोरा बुस्थुफोर। लोगोफोर, बेफोरबायदिखौहाय गथ'फ्रा जोङो नुवा नुस्लाबा बेफोरबायदि लायो एबा जायो। लोगोफोर, बेफोरबायदियावबो खेल लानो गोनां। नायदो, नङाब्ला बेफोरबायदिनो जोङो गथ' सासे गथ'नि जिबना गोमानो हागौ। लोगोफोर, बेनिखायनो खेल लानांगौ। नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलां, आङो माबायदि बे गथ'नि बेफोरबायदि गोदोनाफोराव थाबथायोब्ला मा खालामनांगौ बेखौ होखादों। लोगोफोर, आरो बेसेबां हायो शेयार खालाम। लोगोफोर, दायो आं बे फिसाजोनि टेडि बियारखौनो नोंसोरनो डेम' देखायनोसै। माने जोङो बेफोरबायदि जिखुनु बुस्थु गोदोनायाव थाबथायोब्ला, गथ'आ हां लानो हायाखैब्ला जों एमारजेन्सि न'आवनो जों मा खालामनो हायो बेखौहाय नैबे फिसाजोनि टेडि बियारखौ जोङो गथ'खौहाय, जेनेबा गथ'आथ' सोरलिं सोलाब जाखाबाय नालाय, गोरलैया हां लानो हायाखिसैब्ला जोङो गथ'खौहाय नै बेफोरबायदि बामनांगौ। मोखांखौ ओरै लादो, ओमफ्राय नैबे बिखुङाखौ ओरै, जोङो बे गथ' गोरलै नालाय जोङो बिदि लानानै नै लोगोफोर, बिखुङावहाय जोङो नैबे गोदोना जाबाय दा, बे बिखुङावहाय जोङो बुनांगौ आरो थेब थेबनो। नै एसे खर'खौ ओरै खालामनानैहाय लोगोफोर, ओरै खर'खौ एसे गाहाय खालामनानैहाय, होमब्ला गथ'फोरनि बे जिखुनु बुस्थु जादों बे खाथियावब्ला बेयो थल्ल' गखागोन। लोगोफोर, बे गोदोना खाथि, बे गोदोनायावहाय एसे मोखाङावनोबा बे थल्ल' गखागोन, नाथाय जुदि सिंथारावबा बेयो गनाय नङा। लोगोफोर, जोङो डक्टरनाव लाबोथारनांगोन। आरो माखासे फरमुला दंबावो लोगोफोर, बेखौहाय आङो नेक्स्ट भिडिअफ्रावहाय आङो लाबोगोन नोंसोरनो मा खालामनांगौ। नाथाय आं दायो एमारजेन्सि गथ'फ्रा जुदि थाबथायोब्ला जोङो आखाइजोंहाय जोङो सोनानै बख'नो ट्राइ खालामनो नाङा। जुदि बियो गोथौआवहाय जुदि थाङोब्ला जोङो माब्लाबाबो आखाइजों ट्राइ दाखालाम। दा बेफोरबायदिनो जाबाय लोगोफोर, बे गथ'खौबो दिनैहाय सोरबाया बख'नो ट्राइ खालामबाय, बिमाया जानो हागौ। हायासै। आरो बिफाया बेसेबांबा गोथौनिफ्राय दिनै बेखौ एवनानै हानबाय, नाथाय बेहाय सिङाव मा जाखो मा जादिया। बेनिखायनो गथ'आ हां मोनासै, जिउ गोमानो गोनां जाबाय लोगोफोर। दिनै बे मोनानि काहानिया लोगोफोर, नायदो बेसेबां दुखुनि बाथ्रा लोगोफोर। बिनि थाखायनो जोङो गथ'फोरखौ खेल लानो गोनां, मा जादों मा जायाखै। हामबायसै लोगोफोर आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय।